रामफलबिल दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि जा 52 बोसोरसालिया जथुमा बे जथुमाजों लोब्बा लाखिनानै दिनै मोनसे हाबाफारि लानाय जादों। जोबोर मेहेरगोनां हाबाफारि, गोनांथि गोनां हाबाफारि। बे जाहैबाय फरायसाफोरजों सावरायनाय स्टुडेन्ट कनक्लेभ। दा बे हाबाफारियाव जोंनि बिटिआर हालामनिनो मानगोनां बिथां डक्टर अजित बर', प्रिन्सिपाल गसाइगाव बिएड कलेज आरो लोगोसेनो जोंहा बिथां सरन नार्जारी, आथिखालाव बिथाङा बिडिअ। दा बिथांमोनाबो सुबुं फुंखा महरै बे हाबाफारियाव बाहागो लाफैदों आरो आंखौबो लोगोसे बे हाबाफारियाव लेंहरनाय जादों। हाबाफारियाव बाहागो लानो मोनना खोब गोजोननाय मोन्दों। मानोना रामफलबिल आनसलिकनि सिङाव थानाय गुबुन गुबुन फरायसालिनि गोबां फरायसाफ्रा बे हाबाफारियाव बाहागो लाफैदों, जायफोरखौ जोङो जोंनि इयुन जोलै होननानै बुङो, जायफ्रा जोंनि हारिनि भबिष्यत, हारिनि फिउचार, जायफोरखौ थांखिनानैनो जोङो बर' हारिखौ गेरेमसा हारि दानायनि सिमां नुदों, जायफोरखौ थांखिनानैनो जोङो मोनसे गोग्गो समाज दानो नागिरदों। बैसोरबायदि फरायसाफोरजों जोङो इयुनावहाय माबोरै गावबा गावखौनो साफा साफा राफोद सुबुं महरै गायसननो हायो, जों मा फरायनाया जों माबायदि फरायनांगौ आरो गावनि सायाव बिसास लाखिनानै फोथायनायखौ लाखिनानै जोङो जिउआव माबायदि दावगालांनांगौ, बेफोर मोनफ्रोमबो बिथिंखौ बेवहाय नुजाथिनाय फरायसाफोरजों शेयार खालामनो मोननानै खोब गोजोननाय मोन्दों। माखासे बिगोमाफोर दङ, दा बिगोमाफोराबो गावबा गावनि गथ'फोरखौ दिनैनि नैबे थासारियाव माबायदि जोथोन लानांगौ बेफोर खोथाखौ बुंनो मोननानै खोब गोजोननाय मोन्दों। बिथां सरन नार्जारी आरो जोंनि गार्जेनफ्राबो सांग्रां जागोन आरो जोंनि फरायसाफ्राबो मालाबाबो गाज्रि लामाथिं थांनाय नङा आरो इयुनाव बैसोरबायदि फरायसाफ्रानो सासे सासे सुबुं फुंखा सुबुं महरै ओंखारबोगोन। रामफलबिल दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि दिनैनि बे फरायसा जथुम हाबाफारियाव बाहागो लाफैदों आरो जोबोरै मोजां मोनदों। बेयाव खमैनो 19टा फरायसालिनि फरायसाफोर बेयाव बाहागो लाफैदों। फरायसाफोरखौ आङो साबायखर होगोन। साफ्रोमबो फरायसाफ्रा बे मेलाव फैनानै बाहागो लादों आरो मटिभेशनेल स्पिचखौ खोनासंदों। आं जोबोरै मोजां मोनदों। वर्ड्स मुभ द पिपल होननाय मोनसे राव दङ। रावानो, सोदोबानो जोंखौ फिदिङो। फंसे रावानो जोंखौ दायो, फंसे रावानो जोंखौ फोजोबस्रांनोबो हायो। दिनैनि बे हाबाफारियाव जोंनि सासे बर'नि अफिसार सरन नार्जारी बिथाङा फैदों आरो बर'नि मुंदांखा एक्टर कैलाश बरगयारी बिथाङा फैदों। बिथांमोनहा जि लेक्सार होदों, जि मटिभेशनेल स्पिच होदों, मोनफ्रोमबो सोदोबफ्राव गोहो दङ मोनफा मोनफा। दिनै जोंनि फरायसाफ्रा बे गोहो गोनां रावफोरखौनो, सोदोबफोरखौनो खोनासंनांगौ। जोंनि बिमाया जोंखौ थाब सिखारनो फोजायो, लेखा फरायनो जोंखौ थिनो, बेयावनो सान्थौ दङ। जोंखौदि थिनो थाब सिखारनांगौ होननानै, दाउला गेसेरब्लानो सिखारनांगौ होननानै जोंखौ थिनो, बेनो मोनसे फिल'सफि। जोंखौ गले गले लेखा फरायनो थिनो, बेनो मोनसे फिल'सफि। नाथाय जोंनि फरायसाफ्रा बिमा बिफानि बे रावफोरखौ गोसो होथाबनानै खोनासंनो हाया आरो जि फिल'सफि दं, जि गोहो दङ, बेखौ बुजिनो नाजाया। दिनै ओरैबायदि मोनसे थासारि फैदों जे जोङो गावखौनो गोहोगोरा खालामनानै लानांगौ। गावखौ गोहोगोरा खालामनोब्ला जोङो लेखा फरायनांगोन, लेखा लिरनांगोन, लोगोसे गेदेमाफोरनि जि बिबुंथि बेखौ खोनासंनांगोन। नंगौ, मानसिनि बिबुंथिखौ खोनासंनायनि जि गोहो, जि केपासिटि, बेयो खम। नाथाय जेसेबां हायो जों एसेबां खोनासंनांगौ। आरो पार्सनेलि आं निजे मानसिफोरनि लेक्सारखौ आं खोनासंनो बिराद मोजां मोनो। सोर मा बुङो आं बेखौ गोसो होथाब होथाब खोनासङो आङो। आरो मानसिफोरनि मोजां लेक्सारजोंनो आं गावखौनो मटिभेट खालामो, गावखौनो आङो एम्पावार खालामो। दा दिनै जोङो गावखौ मानो मटिभेट खालामनांगौ, मानो एम्पावार खालामनांगौ? दिनैनि थासारि, ससियेल मिडियानि जि गाज्रि गोहोम, बेनिफ्राय जोङो एरायनो थाखाय मोनसे सेकेन्डआवनो, एक सेकेन्डआवनो गाज्रि मेसेज, गाज्रि भिडिअ, गाज्रि मेथाइ, गाज्रि मोसानाय, गाज्रि नुथाय, बेफोरो जोंनि फकास खालामनाय गोसोखौ
जोंनि गोसो होथाबनायखौ डाइभार्ट खालामो। दा बेनिखायनो जोङो बैफोरनिफ्राय गोजानाव थानो थाखाय मानसिफोरनि जि एडभाइस जि मटिभेसन बेखौ जोङो खोनासंनांगौ। दिनै जोङो मिथिनांगोन जे जोंनि सुथुरा जोंखौ मोनफ्रोमबो थासारियाव गाग्लोबो आरो जोंनि साखाथि फाखाथि थासारिया बांद्राय मोजां नङा। जोबोरै मोनसे डिस्ट्राक्टिभ थासारि दङ जोंनि समाजाव। दा फरायसाफ्रा बेखौ गोसो होथाबनांगोन। नैबे थासारिया कम्पिटिसननि मोनसे थासारि। बे कम्पिटिसना लेखा फरायनायनि कम्पिटिसन, गावखौ गोरों खालामनायनि कम्पिटिसन, साख्रि मावनांगौनि कम्पिटिसन, गेलेनायाव देरहासार जानो कम्पिटिसन। मानसिया जुदि अखाफोराव थांनो हायोब्ला, माउन्ट एभारेस्ट गाखोनो हायोब्ला, लैथोआव सानस्रिनानै जुदि रिसार्च खालामनो हायोब्ला, जोङो मानो हाया जानो? जोङो अखाफोराव थांनो हाया जानो हागौ, नाथाय जोंहा गावनि आखाइ, मेलेम, गोसोआव थाखुमानाय माखासे गोहोफोर दङ। जाय गोहोआ जोंनियाव दङ बेखौ जोङो एम्पावार खालामनांगौ। आरो जोंनि गोहोआ बेलेग बेलेग जुदा जुदा आरो जोंनि केपासिटियाबो समान नङा, नाथाय अब्लाबो जोंनियाव जि दङ बेखौ जोङो सिनायनांगोन आरो बेबायदिनो जोङो आवगायलांनांगोन। दिनै रामफल बिल दख'रा दुलाराय बर' फरायसाफोरा जोबोरै मोजां मोनसे हाबा मावदों। फरायसाफोरखौ एडुकेट खालामनो, फरायसाफोरखौ एम्पावार खालामनो मोनसे जर'खायै फरायसाफोरनि जथुम बेयाव जिरायदों। बेनि गेजेरजों आं सानो, आं फोथायो फरायसाफ्रा गोबां बेयाव गियान मोनगोन, मटिभेट खालामगोन आरो फरायसाफ्रा बिराद गोसो होनानै खोनासंदों। आङो बेखौनो फोथायो जे माखासे फरायसाफ्रा लामा आन्दायदोंब्लाबो दिनै गोबांसिनानो फकास जानानै दङ। गोबांसिनानो गावनि जिउनि बेसेनखौ बुजिनो हमदों, लेखा फरायनांगौनि गोनांथिखौ बुजिनो हमदों। बेखौनो जोंनो नांगौ। आरो बेनिखायनो जे दुलाराय बर' फरायसा आफाद, बर' थुनलाइ आफाद, दुलाराय बर' हारिमु आफाद, जायखिजाया जोंनि आफादफोरा बेबायदि मोनसे मोजां थासारिखौ क्रियेट खालामनांगौ, फरायसाफोरनो बेबायदि खाबुखौ होनांगौ, जेराव फरायसाफोर, फोरोंगिरिफोर, बिमा बिफाफोर आरो गोरों गोराफ्रा ज' जानानै मोनसे सावरायलायनो हायो।